Karlainai रानबाय दुइटानिफ्राय दासिम मावगासिनो बेखायनोथ' मा मावदों होनदों अमा सावदों दाउ गोदादों अमा बेदर गोदादों आरो माबेसे गोदादों बेखौ हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय नै नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामो आं दिनै एनिभार्सारि केक बानायनो लादों लोगोफोर दिनै एनिभार्सारि केक अर्डार फैदों ओमफ्राय आं मा डिजाइन होनो जादों नोंनि गोसो बायदि डिजाइन हो होननानै बुंहरदों आरो आंखौ ओमफ्राय मा होनो मा मानो जादों आं बेनिखायनो आङो रसखौनो होनोसै साननानै रस होबाय नै आं जायनि केक बानायदोंना लोगोफोर बिनिनो एनिभार्सारि पार्टिखौ जानो थांबावगोनसो आं दायो ओमफ्राय केकखौ गावसोर बानायहोनाय नङा सासे फंबायासो सारप्राइज गिफ्ट होनो होननानै बानायहोदों आरो फंबाय सुलुङा नोंथांमोना सिनायखागोन बेखौबो बियो आंनि ब्लगावनो फैबाय थाखायो सम सम नायदो लोगोफोर आं बेबायदि रस होबाय आरो गोजौआवल' रस होयोबा बांद्राय सिम्पोल जागोन नामा साननानै आङो साइडजों लाब लाब होबाय नै लोगोफोर एनिभार्सारि नालाय प्यार तो बनता है बेनिफ्राय नै गोजौआवबा आङो होबावबाय एसे लांदां लांदां मोननानै होनानै होबावबाय आङो नै नायलायनाय लोगोफोर आं लाब होनानै लाग्रोदोंमोन ना बेनिफ्राय एनिभार्सारियाथ' बिराद गोलाव जायो नालाय स्पेलिंआ जायगा थोआसै बेनि थाखायनो आं लाबखौ खोमोरफिननांगौ जाबाय आरो नै एसे खुथ्रुनोबाय फ्रिजआव दोनखांनायनि उनाव खोमोरफिनबाथाय एसे बोरैबा जानो नागिरो बेनिफ्राय आदा एन बाजै होनो थिनदों नालाय आं बेबायदि होनानै होबाय नै फाइनाल लुक नायदो नै जाबाय नै लोगोफोर आं बेबायदिनो बानायबाय बांद्राय हेब्रे माब्रे होबाबो गाज्रि नुगोन नालाय बेनि थाखायनो आङो सिम्पोल बानायबाय आरो नै बेनिफ्राय लोगोफोर नैबे मोनसे केकआबो बे मोनसे जायगायावनो थांगोन आरो बेबो रेडि खालामखानानै दोनखादों नै बिबोनाङा बानायदों बेखौ ओमफ्राय आङो दा बेखौ एसे फट' खेबनानै पेकिं खालामनानै दोनखानोसै व्हाइट कालारजों लिरदोंमोन ना आङो लोगोफोर ओमफ्राय नायलायनाय रेड कालारजों व्हाइट कालारा गोमोरलांजोब्बाय बेखायनो आङो खनसे आरो सायाव लिरफिननांगौ जाबाय नै लिरफिननानै एसे नांदेर नुंदेर जालाबायबायसो दहाय साबसिन जादोंमोन आरो ओमफ्राय जायनियाव लांगोन बियो हिनजाव गोदाना रेड कालारखौ मोजां मोनखायो नालाय बेनि थाखायनो आङो दिनै रेड बानायनानै होफिनबाय फार्स्ट एनिभार्सारिनि नालाय रेड मोजां मोनखायो बियो बांसिन रेड गानबाय थाखायो बेनि थाखायनो आङो रेड बानायनानै होबाय आरो बानायनो थिनाखैमोन आंसो बानायदों लोगोफोर ओमफ्राय नै फाइनाल लुकआ बेनो रेडि जाबाय आं दा बेखौ पेकिं खालामनानै दोननोसै आरो जों दा एनिभार्सारियाव थांगासिनो दङ नै लोगोफोर मोनफैबायानो ओमफ्राय केकखौ सिगाङाव फज'दों नालाय बेखायनो आं उनाव जिरायबाय हाबफैनोसै लोगोफोर नै जों मोनफैबाय ओमफ्राय बिबोनाङा फैनो हास्लाबासै आलासि फैनानै ओमफ्राय आङो केकखौ लानानै फैफाबाय बेनिखौबो मोनसे गारियाव थाबोथ'बाय बेनिफ्राय नै नायदो नोंथांमोना आलासिफोराबो सौफैजोबनानै दंखाजोबो केक हासिगोन दायो नै आलासिफोर सौफैजोब्बाय ओमफ्राय नै बिथिंजाय अमा सावगासिनो दङ नै भिडिअ बानायनायखौ नायनो हाया मा मावदों होनदों नोङो दुइटानिफ्राय दासिम मावगासिनो बेखायनोथ' मा मावदों होनदों अमा सावदों दाउ गोदादों अमा बेदर गोदादों आरो माबेसे गोदादों बेखौ गोदाना आंसो बेखौबो बानायदों ओमफ्राय दाउ हमदों खारनायखौ बबाव खारनायमोन दसे हमलायनांगौ बै खैबा जादो ओमफ्राय बिदिनो मा खामानि मावोमोनथाय सामब्राम सैदों गाजर सैदों आयै एफा बुरजा मावथारदों ओमफ्राय सामब्राम फुजिरदों थाइबें हादों गावखौ नेबाय बायबाय थाब फैया आयु ओमफ्राय आंहा हारसिं बोरै फैग्रोलाबायनांगौ
केकआनो नागिरबाय नै दायो ओमफ्राय केकआबो मोनथाम जाफैलायबावबायसो नै केक हाबायनो गावसिनि हाबानि भिडिअखौनो दिनैसो एनिभार्सारि खालिसो बिसोर नायजेनदों नै ओइनै साइडआव स्क्रिनाव iPhone dah, tab sebab storage iPhone nak. Karlainai ran bay. जानायनि रेडि जाहांबाय नै अमा सावनायखौ लगायसिगोन एबारनिया ओमफ्राय नै आंहा बिथिंजाय माला जागोन होननानै नेगासिनो दङ आरो ओमफ्राय नै बेखैजायनिफ्राय आं मालाबानो बै फारसेथिं थांनानै अनला ओंख्रि हायनो गारबा लानानै दंगासिनो ओंखाम खुरनो नागिरबाय नालाय आलासिफोर जागासिनो दङ नै लोगोफोर ओमफ्राय आलासिफोर जाखांनानै जोंबो जानोसै एनिभार्सारियाव जाखां लोंखांनो जों दायो मोनसे हाबायाव सफैबाय नै लोगोफोर बिबोनांनि हाबा जागोन बियो समफोरहाय ओमफ्राय गाबोन मेहेन्दी सेरेमनि ओमफ्राय जोङो बेयावनो फैनानै नायफैग्रोबाय आरो टेन्ट हाउसआबो दहायनि एनिभार्सारियाव थांनाय हिन्जाव गोदाना बे आब'आनो बानायनाय आरो बेनो टेन्ट हाउस मालिक जाबाय आजिखालि नोंथांमोनाबो सोरनोबाफोर टेन्ट हाउस नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नै मोजां साजायथारदों मेहेन्दी जागोन नै बेयाव Hei, malai mengenai kan? Bye. Ini baz ini decoration. Julis event and decor. बेनिफ्राय आङो दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिबा नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनसिगोन बाय बाय